three foreign authors guests in today's evening program. I don't know whether all of them have come. One is Annie Jairi, Uttar Pradesh, and Miwa Sakuraki from Japan, and Solil Desai from Maharashtra, and Sungil Kim, South Korea. I request all of them, wherever they are, to kindly come to the fireside so that we can avail the opportunity of their presentation. They will be reading the poem or maybe a short brief of the write-up in the form of the short story. And because as per the guidance, as per the instruction given by the organizing committee, it was the desire to give a mix in this program. Instead of going with only the poem or something like that, we wanted to have a little bit mix of the other elements. That is how we had added yesterday a monologue. In fact, we started with that monologue. We call it acting here. Only one single person performing the various roles simultaneously. And it was a very good crowd puller. There is no doubt about it. But today and tomorrow, today we are not having him, and tomorrow also he will not be with us. But this participation of the foreign outside, beyond this Northeast region, the guest participation will be another mix. And with this announcement, I once again request all those 4 foreign guests to kindly come and be here with us in the fireside so that we can avail the opportunity of listening and hearing their presentation. Now I'll be handing over to my colleague, Chiruti, as well as Mepi Rose Bromona Boro, to carry forward with the program. As already announced, let me be already Linghor Zakana Alasipur Dongo. Da जोङो बिथांमोनखौ प्रेफार खालामगोन आरो बेनिफ्राय जुदि समय थोयोब्ला माखासे लोगोफोराबो माखासे खन्थाइगिरिफोराबो खावलायदों रिक्वेस्ट खालामदों बाहाय बाहागो लाफानो होननानै जों जुदि समायखौ मोनोब्ला बिथांमोननोबो जायगा होगोन नाथाय जोङो सिगाङाव बे जों लेखर जानाय आलासिफोरखौ प्रेफार खालामगोन बिथांमोननो जों सुजुगखौ होगोनाय जागोन थैंक यू वेरी मच So you're from the studio. Good evening to all. बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि हामलायनाय थाबाय जोंनिया अरदाबनि दुंब्रुद खन्थाइ आवरायनाय आयदाया जागायसिगोन गिबि गिबियावनो जोंनि बे प्रग्रामखौ जागायनायनि आगोल मेथाइ खनगिरि जांगिला बसुमतारीखौ नैबे माबायाव जौसाङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय जांगिला बसुमतारी बिथाङा मेथाइ दोंसे खनफैनांगौ जोंनि गेजेराव Hello, hello. Hello, hello. Bare bolo. Hello, hello. Hello, hello. Echo issue. Hello, hello, hello. Echo. Hello, hello. Just गिबियाव मोनाबिलिनि गासै सार मेडाम मोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय पहले आप सभी को मेरे तरफ से नमस्कार
दायो आङो आंनि दाख्लै बावैसो ओंखारनाय दमासिनि दोंसे मेथाइ आङो रोजाबनो नागिरदों बे मेथाइखौ आङो आंनि रियेल भइसजोंहाय रोजाबनाय नङा आबौनि भइसजों खननाय जागोन दे मिउजिक अन्नानै आखाइ खबना हो बयबो সকলে হাত চাপড়ি দিব লাগিব Study gapa, shilpila gapa, gonso gapa, photocap gapa. Study gapa, shilpila gapa, gonso gapa, photocap gapa. Pinu nama abai nengi ustadi naya. Pinu nama abai nengi onso naya. No liya bai nung lai matu jebu udai tara. No liya bai nung lai matu jebu nung tara. Study gapa, shilpila gapa, gonso gapa, photocap gapa. Abuliya bau nakuliya bai nung jiwa. Shell pila pai, abai kual pai hen sokwa pai, hantu delapai abai macam tu. Lunga karate kai pai, shell pila pai, abai kual pai hen sokwa pai, hantu delapai. Jima jeng baca kada neng raya pai, abai neng raya pai. Jima jeng baca kada neng raya pai, abai neng raya pai. Study gapa, shilpila gapa, gonso gapa, photocap gapa, api nu jamai nu study naya. Dia hui mu yang mu sham. Rong ya hui rong jam jam. Dani juga ni mansipra, uang kain jeng bihari. Habab, Dani juga ni singa siklapa, mau naik tang naik jeng bima batul. Habab, Dani juga ni mansipra, uang kain jeng bihari. Dani juga ni singa siklapa, mau naik tang naik jeng bima batul. Terbatur ala silai, Dani juga ni mansipra lai. Terbatur ala silai, Dani juga ni singa siklapa lai. Study gapa, shilpila gapa, gonso gapa, photocap gapa. Study gapa, shilpila gapa, gonso gapa, photocap gapa. Pinu nama abai nengi ustadi naya. Pinu nama abai nengi onso naya. No liya bai ngai mate jebu udai tara. No liya bai ngai mate jebu tara. Study gapa, shilpila gapa, gonso gapa, photocap gapa. Abuliya bau nakuliya shar kosai lautar kosai. Thank you. Goodbye. जोबोर गोजोननाय थाबाय फंबाय जांगिला बसुमतारीनिसिम जोंनि बे आयदाया जागायनो थांगासिनो दं जोंनि फायरसाइड पोएट्री आयदाखौ जागायनायनि आगोल फायरसाइड पोएट्रीनि कमिटिनि जासिगोन
दिनै बे अरदाब सेरनि थुनलाइयारि आयदानि गिबि फरायगिरि बिथां सुपेन्द्र ब्रह्मखौ खावलायनाय जाहैबाय बिथां बयखौबो खावलायनाय जायोदि गावगाव खन्थाइखौ दोंसेल' फरायनानै थाङो आरो गोलाव गावनि सिनायथि होआलासिनो डाइरेक्ट फरायनानै थाङो सुपेन्द्र ब्रह्म बिथांखौ गावनि खन्थाइखौ फरायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिनि उनाव फैगोन डक्टर अधीर कुमार ब्रह्म बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय आच्छा बैयाव मोनसे टेबोल दंमोन बेरे गुड इभिनिं टु अल साफ्रोमबो बाहाय मोनसे टेबोल दोननांगौमोन बाहाय दोनथ' ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो फालिनायाव नैबे मोनाबिलि समावहाय नोंथांमोन थुनलाइयारि मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय दिनै आङो दोंसे खन्थाइ फरायनो लुबैदों बा सानदों बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि रादाब नै बड'फा मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म आरो रुंसारि सारमोन नोंसोर खोनाहैदोंना गौरां दैसायाथ' साखि थाबाय दाउखि फारगाबोथ' मोनथिखागौ आरो मोनथिगौ गोबां रुंसारिफोरनि जिउमा ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बर'नि आसार खान्थि हारिनि हारिमु खौसेथि आरो गोजोन मुलुगाव मोनथिसार होहरनो नै गेदेमाफोर जों अर सायदों आरो रायथाइ खन्थाइ सल' आवरायदों मिलौहाब गोदै गोखा गोबाब आरो खहाब गोनां फै जों बयबो खौसेथिनि गारांबोनि थुनलाइयारि सान्थौ हारिनि हारिमुखौ मुलुग दरबाराव बिलाइहरनि थेंक इउ गोजोन्थों जोबोर गोजोननाय थाबाय सुपेन्द्र ब्रह्म सारनिसिम दानिया फैगोन डक्टर अधीर कुमार ब्रह्म आरो बिथांनि उनावनो सान्तकि बसुमतारी डक्टर अधीर कुमार ब्रह्म जानो हागौ बिथाङा गैया दानिया फैगोन सान्तकि बसुमतारी दानिया आवरायफैगोन सान्तकि बसुमतारी बिथाङाबो गैया बिनि उनाव फैगोन सम्पा ब्रह्मनि उनाव फैगोन जाननि बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिरियाव जिरायनाय गोबां जायगानिफ्राय नुजाफैनाय गेदेमा लिरगिरिफोरनिसिम फिन खनसेबाव आरोबाव आंनि खुलुमनायखौ जासिबावबाय आंनि खन्थाइनि मुं सुग्रि बाग्रि हर गुसु सुहाबनाय मोनाबिलियाव माबा मोनसे मोनगोननि असिलायाव मागो दमासिनि बोथोराव
फिथा सिथाव जानायनिबो मुखुबाव अरनि साखाथियाव थुनलाइ सिबिनायनि सदबांसाजों खन्थाइ आवरायनाय थिलियाव सेल्फि लानायनिबो खाबुखौ खोमाथारा। थासारिया जेखियानो जाया मानो मिनि खुसि थांना थानायानो थांखि। लोगो मोनज्लायदों जेबोला दान्दिसे सम थेवबो गोजोर बायदि सेल्फिनि महर सुग्रिनाय हरावबो सोलेर सुहाबनाय मोनाबिलियावबो निहिर गोग्लैनाय हराव लान्थिथि सोरांजों मिनिहरदों अख्रां गंसेमानि पुर्णिमा अखाफोरनि दैदेनहांनाय साननि सोरां। थारैनो अनसुला गोसो बियो सुग्रि बाग्रि हरावबो गोजांस्रिउ जालायनाय थरथिं थरथिं बिलाइयाव सिरिनाय निहिरजोंबो जोंथि माथि फिथिखाखौ रिफिखांहोयो गावनि सोरांस्रि महरजों। थारैनो गुसु सुहाबनाय हरावबो फागुननि आबिर सारफावो नामा जोंबोदि बियो सुग्रिनाय हरजोंबो बेसेदि बोदोर जादों थुनलाइ थिलियाव खन्थाइनि बिदै नागिरनो। आखायाव मागो दमासिनि फिथा सिथाव लायनायनि सोलायै आखायाव रेबगन दैना उखुम गैयै सिथ्लायाव जिरायनानै थुनलाइ सिबिनायनि असिलायै बिजोंनो मिनिहरनो खाबु जादों सुग्रि बाग्रि हरावबो। खन्थाइया एसेनोसै। खुलुमबाय। गोजोननाय थाबाय सम्पा ब्रह्मनिसिम। दानिया जाननि बसुमतारी। दानिया आवरायफैगोन जाननि बसुमतारी, बिनि उनावनो सुबोध गयारी। जाहाथे खन्थाइखौ थोंजोङै आवरायफैयो गावनि सिनायथिखौ होआलासिनो। गोरोबो सिंनि गाहाम अनसायनायखौ बिलाइ हरग्रोनाय जाबाय। खन्थाइनि मुं उदां सुबुंनि मोनसे बिथा। थुनलाइयारि फोरबो उदां सुबुंनि मोनसे बिथा। खोमसिया खारो साननि सोराङाव पुस मागनि सुहाबनाय गुसुआव देहा सोलेरा दुंखाङो रोहो रोहो अर सायनायाव। सुबुंनि गोरबो खथायाव दामायना थानाय गोग्गो सानस्रिफोरा बोहैबोयो थुनलाइयारि फोरबोआव। बोहैलाङो बियो मुलुग सिंखावना बोहैथि निजोरा जाना। बारलाङो बिलिरलाङो बियो सुदेम मौसुमि बार जाना। उदां अख्राङाव बिरबायो समायना गुफुर फारौ जाना। गोजोननि रादाब फोसावना गाखोलाङो बियो नारा नाथा हिमालय हाजो थिखिनि फारसे देरहासार फिरिफिला उरायहोनो। थुनलाइयारि फोरबोनि बिथायाव गसंना हारि हादर खौसेथि लाखिनो उदां गोजोनै बयखौबो गसंथाहोनो। थुनलाइयारि फोरबो उदां सुबुंनि मोनसे बिथा। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय जाननि बसुमतारी बिथांनिसिम। दानिया फैगोन सुबोध गयारी। After Sugat Goyari, we'll call Amy Jaidi. Please be ready with a poem and make the evening beautiful. Amy Jaidi. So.
आंनि खन्थाइनि मुं सखा दाउ। सखा दाउ सानाव खारखाव खारसि गेलेनायनि मेंनायजों आइ आफामोननि गेजेराव आलो आलो उन्दुनाय समाव जेब्ला न'नि थिङाव नोंसोर खुगा उनो आइया बुङोमोन बे फाफि सखानि बाहाखौ गामोन सोरांब्लानो एरख्लायगोन। आइनि बुंनाय सानफ्रोमबोनि रावा खुगानि रावल' जानानै थायो। माब्लाबाबो आं एरख्लायनाय नुवाखै नोंसोरनि आंगोनिबो आंगो बाहाखौ। जेब्ला आफाया इटानि RCC गोजौ गेदेर न' लुदोंमोन नोंसोरदि बबेनिफ्राय फालो फालो बिरबोनानै थिं दोहौ गुदुंजों जाय फाराफारि सेलाय बेलाय बाहा बोदोंमोन नोंसोरनि खिजों सिलिंआ गाज्रि जायो होननानै थिं दोहौ गुदुंखौ सिमेन्ट बाला होथेब्ला बाहा गोमाजानानै बिरद' बाद' गाबबायदोंमोन। अब्लाबोथ' गोजाम न'मा न'आ नोंसोरनि थाखाय सिगांनि बादिनो आबुङै उदांमोन। जानांगौ नोंसोरनि आजै आजौमोनहाबो जोंनि आबै आबौमोननि थुरि उखुम न'आव गोलोम बोथोराव सुदेमै आरो गोजां बोथोराव दुंब्रुदै थैस' थांस' रायजो जादोंमोन। नोंसोरनि जोलै दाउ थिफ्लिंखौ जायराब बिफाङाव लाइफाङाव थाद'नाय गैयै बारस्लायनाय नुयैया जोंनि बाथौआव दाउ गदेद बाहा बोयैसे गोबाव सम जाबाय जानांगौ। आफा लुनाय न'मा न' आरो गोजौ गेदेर इटानि RCC न' सिमफायनानै आं गोजौ थालानि बिल्डिं लुबाय जेराव गैया नोंसोरहा बाहा बोनायनि खाबु। नोंसोरखौ रैखा खालामनो दिनै सुबुङा 20 मार्चआव मुलुगनां सखा सान खुङो। सानथ्र'हायै मबाइल टावारनि ओंखारनाय रोदाया नोंसोरखौ खास्रि बिस्रि बुथारो। बे गासै खौरांखौ आंनि मबाइलाव समाजारि बिजोङाव आं जुथे नायो। आंबो गावनिल' सानग्रा मानसि माब्लाबा मानसि जिबनि मुङैबो सान फालिनांगोन बेखौ सानफेरै मानसि। गोजोन्थों जोबोद गैयारि। So may I request any JD to present with a poem or story? Story? If it's okay. So any JD, she will present a story in front of us. Please. She is from Uttar Pradesh, USA. Oh, she is from USA. Originally, she is of Uttar Pradesh. Yes. Hello. I'll try to keep this short, but this is an entertaining short story, hopefully. It's called Mallika Reflects on the Events of Discount Monday. You know the greatest myth? Mirror, mirror on the wall. World's biggest hoax. Yes or no? Because the mirror never says, you, my queen, you are the fairest of them all. Never, ever. In the mirror, who is beautiful? Doesn't the queen know that dark spot once a pimple filled up with pus? Doesn't the queen know hair so stubborn it cannot be waxed off? She knows. Still, she looks at the mirror just to confirm, yes or no.
This knowledge is central to our line. You let the mirror tell the truth, because if the mirror starts to lie, what is left for us to do? I have tried to educate my Trisha, but the girl hardly has a brain. Hard to believe she came out of my body. I catch her stealing looks at herself in the mirror while working on a customer. Not a professional glance, no. Not in the way of checking out the arch of her own brow or the sheen of her skin. She knows all that is perfect. If it wasn't, I would fix her myself. She's got to have clear skin. Her hands and feet have to be perfect. All my girls in Body Beautiful have good hair, clear skin, perfect nails. Otherwise, it ruins the parlor. Mallika and Mallika's girls. This is the only advertisement necessary. Other things I don't care for, but waxing, bleaching, hair color, face, nails. The customer knows you do these things and that these things take a lot of doing. It costs. That's what Mallika is here for. But skin must be naturally healthy and clean. Otherwise, the customer will not trust us. That's why I don't let the girls do too much to themselves. Natural, healthy looks. Some parlors have the opposite funda. Their girls are plastic dolls, hair plucked from everywhere, hands, legs, cheeks, even forehead, fully black eyes, tinsel glued on nails. None of that nonsense at Mallika's. Not allowed. It frightens the customers. She can feel that she can never do enough. That's when ladies start to let themselves go. Why bother doing a thing if you can never match up? You draw a clear line. You say, okay, enough. There has to be a limit to beauty thirst. Arms, legs waxing, do it regular. Do it to 2 or 3 things bus. Mallika's fundas are clear. Threading eyebrows, manicure, pedicure, good. Hair and shoulder massage for relaxing days. If a lady is overstressed, she'll ask for the full body massage. If she's getting married, she'll ask for waxing on her stomach and back, maybe downwards. Nowadays, girls are stupid. My Trisha, instead of watching the customer's face to see what to compliment, she'll start criticizing. That's how it's done in parlors like Kirin and Vixen. They'll touch a lady's hair and they'll call it limp. Then they'll say it needs a wash before they will design to even cut it. Then they prescribe a 3,000 rupee cream to cure the hair, as if ladies were patients at a clinic instead of a beauty parlor. 15 years, hundreds of bodies under my hands, 7 days a week, and now my daughter thinks she knows more about beauty. Skinny little fool. She's telling me the other day, we should start offering the Brazilian. As if I don't read the same magazines. I don't like to scold her in front of others. Still, she isn't ready to take over. Just last week, I was thinking, maybe I should retire. But look what happened on Monday. A girl came in late, working type, new customer. It was past 7:30. The girls are overworked because of Monday discount, so I take some of the customers myself. Arms and legs, she said. So I took her upstairs and I tossed her a changing gown. I drew the curtain and I went to put on an apron. I heard her rustling out of her clothes. And then when I drew back the curtain, she had just taken off her jeans and shirt and was sitting there in her underwear. She was going home, going to shower straight away, so never mind. Asked for the air conditioning to be turned down. Across the partition, we could hear Trisha's chatter. She was there with another customer, laughing. Takes the mind off the pain, she says, like doctors make jokes with small children before giving them injections. Trisha's customer was chattering type. I recognized the high ninning note in her voice. It's always there when they come in from the Brazilian. I went across the partition to borrow the wax heater, and both of them erupted in shrieks. Trisha and her customer, a round, doughy thing, the gown tied under her arms, pulled up above her waist. She was fully naked under the waist. And Trisha quickly reached for the curtain, saying, I'm doing an operation here. Don't come this side. That's what she calls it, operation. Curtains drawn taut on all sides.
And the bed is her operation theater, complete with overhead light and a knife in her hand. The other girls are picking it up from Trisha. They also want to do operations. Everything is a treatment. At Kiran's, the girls wear white lab coats instead of aprons. Never even passed school, these girls, but they put blue streaks in hair that's been ironed, shove a scissor into one white pocket, and they start talking about cures and treatments. What are they curing, I want to know? I felt like giving the lumpy dough girl one tight slap on her bottom. But what's the point? Her operation was her punishment. I pursed my lips and told Trisha, I have a customer too. The second wax heater was not working, so we had to share. Trisha pushed the trolley with the wax heater outside the partition so we could both reach it while keeping the curtains drawn. I picked up a knife. Mine was a quiet one, a polite half smile on her face. They feel sorry for themselves, but also for you, for having to scrub and pluck them raw. Some ladies always have this guilty feeling. I always smile extra for them, and I make sure not to look them in the eyes. Give them their dignity. I could hear Trisha making soothing noises. Her dough girl had gone dead silent, probably biting her lips. A grunt, a moan, a sip of the waxing strip pulled away, and a little scream. Trisha was cooing. Hurts, does it? Only once or twice more. I grasped the fleshy part of my customer's calf and pulled. Firm upward lashes, half a leg done in 4 clean moves. Across the partition, I could hear whimpering. Trisha was asking, do you need a break? Is it too much? Dough girl must have shaken her head no. If she opened her mouth to speak now, she would start howling. I was done with the knee to ankle area and had moved up to the thigh. My customer finally opened her mouth. It doesn't hurt so much, you know. I said, I know. And I pulled another line off, then another, and I was done. Across the curtain, I heard a shuffle. Trisha stepped away. Doughy girl had suddenly turned chatty again, breathlessly talking to distract herself from the pain. I have to do it to feel clean. I like to feel clean. I feel so much better now, really. Trisha agreed. I have to go to office, you know, and when you have periods, you feel all dirty, but there's nothing down there. It's all gone, and then you feel cleaner. I myself don't like it when it grows back. I caught my customer's eye. She sat up. I tapped her on the arm and smiled, and I spread the golden wax from shoulder to wrist, the same color as her skin, honey brown. I said, you have very nice skin, lovely arms. No need for waxing, really. She gestured with the skin downwards. It was true. The hair on her legs was coarse. I once overheard Trisha telling a customer that her leg hair was long enough to braid. If she wasn't my own daughter, I would have fired her then and there. Is it a job to mock the customer? To this girl, I said, so what? Everyone has growth. Trisha doesn't understand. We ladies are mirrors for each other. For the ladies who take off their clothes and ask to be made beautiful, we parlor ladies are the mirror. We should say, you are very fair, my queen. Even if we cannot say you are the fairest of them all, still, you are worth something. This is what keeps them coming back, so that they can see themselves the way we see them. Later that night, I looked at myself closely in the mirror. My skin is clear, and under my belly there is a dark triangle. It is my womanhood. I do not know how I've managed to raise such an idiot daughter. Dough girl must also look at herself in the mirror. Does she turn into a dog before asking, mirror, mirror on the wall? The mirror will be honest. It will say, no, you look like a lump of dough. Without hair, you look even more lumpy and doughy. But she will refuse to hear what the mirror is saying. She will hear what others have said to her. The girls at Kiran's, my own Trisha, cooing. See, now you can wear a bikini. Mallika knows better. That girl will never wear a bikini. It is not about swimming pools. It's about netting a man. But the man who cannot love her with hair
will not love her without hair either. Dogirl will understand this in 5 years, 10 years maybe. She will suffer one Brazilian wax after another. She will not suffer endlessly though. The suffering in her heart will be worse than the suffering of the parlor. She will get on with the job, her household, cooking, dusting, shopping. Slowly, slowly, she will let herself go. She will reduce her parlor time. It will come down to once in 2 months. Then only before anniversary, Diwali, Christmas, she will get her facial, her hair set. When her hair grows gray, she will get it dyed black. And the same 2 or 3 things, like all the other ladies. So what I'm thinking is, I should give Trisha a lump sum. Let her start her own parlor. If she wants to make dogs out of ladies and do operations and write prescriptions and call it a beauty clinic, she can do it somewhere else. Mallika has her own fundas. You can wait and see who survives. Thank you, Inni. Dania fैगोन फोजोंसार गयारी दानिया फैगोन फोजोंसार गयारी जानांगौ बिथाङा एबसेन्ट बिथांनि उनाव फैगोन अनिला बसुमतारी बिथां बिनि उनाव फैगोन सुमित्रा बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय Khulumbai. Good evening to all. I am going to recite my poem in bilingual because some national and international poets are gathering there, so that I am going to recite in bilingual. Khonthai मुं Shokiraya फैफिनबाय. Shokira has come back. Shokiraya न'आव फैफिनबाय. बिमानि बिखाखौ लांदां खालामनानै. Shokira has come back home, making empty her mother's heart. साननैसो सिगां बियो गोमादोंमोन न'निफ्राय. अमाबैसायाव अखाफोरा अख्रांनिफ्राय गोमानाय बादि. नसुंनि खोमाजों खोमा बाथ्राफोरा मायनलांदोंमोन. नै बिस्रानि शकिराया न'आव गैलानो. She was missing from home a couple of days ago. Like the moon disappears during the dark night. Through the years of neighbors, things crept out. Hey you, there's Shokira is not at home. न'नि बायजोआव जोंनाय सांग्रेमाखौ बियो मुहिनां होनना सानथायदोंमोन. बियो माब्लाबाबो मिथियाखैमोन. खलथानिफ्राय ओंखारनाय रैदोब साम' मोदोमखौ जालिया सांग्रेमायादि मैहुर खालामो बिसजों हाबलांफिननो हायै बद गैयै खालामना. She really thought alluring. The bioluminescence of firefly outside her house. She never knew that young fireflies hunts the soft body of snail that comes out of its shell, making disable, injecting with a numbing chemical. दिनै शकिराया न'आव फैफिनबाय. बिमानि बिखाखौ लांदां खालामनानै. नंगौ दिनै शकिराखौ न'आव लाबोफिनबाय. बिसोर बिमानो गथायलांबाय बिनि जिउ गैयै मैहुर खालामजानाय सलादें सोलेर. Today Shokira has come back home, making empty her mother's heart.
Yeah, they brought back Shakira to her home, giving her lifeless, haunted body to her mother. Thank you. जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय अनिला बसुमतारी बिथांनिसिम दानिया फैगोन सुमित्रा बसुमतारी सुमित्रानि उनाव फैगोन राजश्री चक्रवर्ती सुमित्रा बसुमतारी बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय दिनैनि बे अर सायनाय खन्थाइ फरायनायाव आंबो बाहागो लाबाय आंनि खन्थाइनि मुङा जादों दाखुर क्लाबसै समफोरा खोन्दो खोन्दो बारलांनाय लोगो लोगो गोबौ आसिगुरजों खुरज्लिद हरनाय बादि खेंखाय खेंखाय आंखौ रायदावफैयो आवै बारलांगासिनोसै आरासियाव नायदों ने नोंनि मोखां मोनफिननाय नङा उनाव जेब्ला लरहायगोन सोलेर संगालिबो जानो हानाय नङा मावना लाखा मा दङ खामानि आवै गैयियाव माब्लादि हारा गारजागोन बुंस' हाया बेगेंसुआबो गोमागोनसो माब्लाबा गोजां बोथोरनि थङा बिसिनो हायाब्ला गोसोआबो गोफोन जालाङो जेन' आंबो बिदिनो जेंसि बिसिगासिनो दङ सोंथिग्रासिया मोदोमावनो गोनांखाय जिउखौनो माब्लाबा जमफुरि बादि मोनलायलाङो आंगो गैयि बादि बिखायाबो खें खें सायो नायहरलाय हनै खायमा रुंसाथिं दाउफोरा बेसे गोजोन आरो बेसेबां मोजां रोजाबो बिफां रंजाबायो नाथाय सुबुं माहारिया मानो गोसोआव जेवरा लुयो दे आंबो गोजां बोथोराव थोरफो खसाब गानो आरो बैबो गोलोम बोथोराव गिसिब सिबो आरो आंबो बोथोरा मालाय होंगो दोंगो गैया नाथाय जोंहा मानो नारखे नुरखे खालिबोल' खिबु सावलायो हाथरखि थुख्लायो आरो गुस्थि फेनलायो जोंदि नारजि अरगारलायनाय बायदि थेवबोदि जों दंजायो बयहाबो आसुगुर गावगासे हां थैनाया सुबुंखौ खुरख्लाबबाय थायो आरो गाराय खालामो गोरबो गंसे खें मोनखाङो माबा गोमाबाय माबा गावख्लाबबाय बेसेबा आलौवो जिउ थाजासे आरोबाव दाखुर क्लाबसै दे गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय सुमित्रा बसुमतारीनिसिम दानिया फैगोन राजश्री चक्रवर्ती बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो लानो थाखाय खावलायनाय जाबाय सरि बिथाङा एसे मबाइला माबा जानानै दङ बिनि उनाव फैगोन सिफुं ऋषभ बशिष्ठ आरो बिनि उनाव फैगोन चित्रा भौमिक जानो हागौ बिथांमोना गैया श्रीमान
यहाँ उपस्थित सभी गुरुजनों को तथा कवि कवयित्री, मेरे छोटे भाई बहनों एवं मेरे दोस्तों को मेरा सादर प्रणाम। आज इस साहित्यिक उत्सव के उपलक्ष्य पर मैंने एक कविता लिखी हुई है। मेरा नाम है राजश्री चक्रवर्ती। मुझे सुनाने का मौका मिला है आज इस पावन उत्सव पर। मैं बहुत खुश हूँ। अगर कुछ भूल चूक हो जाए तो मेरी क्षमा याचना है आप सभी लोगों से। मेरी कविता का नाम है नारी सम्मान और ये कविता कुछ इस प्रकार है। नारी सम्मान। समझो मुझे, मैं कौन हूँ? मैं ऊर्जा हूँ, मैं जीवन हूँ, मैं पृथ्वी हूँ। हाँ, मैं एक नारी हूँ। मैं दीपशिखा भी हूँ, दर्पण हूँ वो अक्स भी मैं। झुका सके मुझे कोई शख्स नहीं, जज्बातों पे मेरा जोर नहीं। नारी हूँ, कमजोर नहीं। स्वाभिमानी हूँ वह, आत्मनिर्भर भी मैं। टूट के बिखरूं अब वो वक्त नहीं। कभी बेटी, कभी बहन, कभी बहू। हाँ, मैं ही तो माँ हूँ। मैं ही तो, हाँ, मैं एक नारी हूँ। न मांगा है कुछ जमाने से, न मांगा है कुछ जमाने से, चाहा है बस इतना। न मांगा है कुछ जमाने से, चाहा है बस इतना। सम्मान करो मेरा, हो सके तुमसे जितना। ख्याल रखती हूँ सबका, ख्याल रखती हूँ सबका, लक्ष्मी का रूप हूँ। ख्याल रखती हूँ सबका, लक्ष्मी का रूप हूँ। ऐसा कहते हैं मुझे, तो हर जगह देवी जैसा क्यों नहीं पूछते मुझे? धन्यवाद। Thank you so much, ma'am. दानिया फैगोन चित्रा भौमिक। चित्रा भौमिक जानो हागौ बिथाङा गैया। दानिया फैगोन बिनापानि नार्जारी। बिनापानि नार्जारीनि उनावनो फैगोन बनजार गोरा ब्रह्म। बिनापानि नार्जारी जाहाथे बिथाङा खन्थाइखौ दोंसेल' आवरायफैयो। गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावबाय। आं दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय आं नोंनि मुखुथा। आं नोंनि मुखुथा,
फागुना फैयो जावलिया बारजों लोगोसे गोजा गोमो गोथां आबिर लानानै देवलनि स्राय रंजानो होननानै बि फैबोला लाइमोन गोरबोफोरा सुमलि थुलाफोर बादि उरां फारां बिरबायबायो सोरबा आंगोनि सं दाननानै जुलिनि गोदै देंखो रिंहोनो नंनानै बि फैबोला थाइजौ मावलिनायजों खान्थाल मुसिनायजों मिथिंगा सिख्लायाबो देलायस्रो देलायनानै समायना महर लायो जानो हागौ बिबो अनजालु सानरजेखौ मुजिहोनो नाजाबायो सोनाब फैसालियाव थाखोमा हैयालासे गावजोंनो थायो जेन' गुलि गुलि बि फैबोला दाउ खौवौआ मेथाइ रोजाबना अन्नायनि रादाब बिलायो बि फैबोला दाउमा दाउसा मुनुसमाया हाबिलानि सिमां सुजुयो उदां जेरैबो उदांनि गाब गायो नाथाय आं मिथिया मिन्थिनोबो लुबैया माबोला फागुना फैयो माबोला थाङो माबोला सुमलि बिबार बारो माबोला मान्दार बिबार जाहाबलाङो मानोना नोंखौ मोननानै आंनि गासै बोथोरानो जाबायसै फागुन फागुन जेब्लाबो जोबरोङै गोदै गोजोन फागुन मानोना आं नोंखौ जेब्ला नुजेनदोंमोन आंनि गोरबो बिखायाव बारदोंमोन बायजाबथु मोदोमफ्रु सिपालि जायखौ नों अन्नायजों खनथुमना नोंनि जिउ सानस्रियाव लादोंमोन साजायना आरो निजोम निरिबिलि दैसा गाथोनाव जेब्ला जों सानैजों बेरायदोंमोन आं होनाय समायना गलाब बिबार नोंदि लादोंमोन अन्नायजों बिखा गेजेराव बजबनानै अब्ला मानोथो फालासु बिबार मानोथो हास्थायगौ मान्दार बिबार नों आंनि आं नोंनि जुगे जुगेनि जोंदि नङा एखुथा दान्दिसेबोनि मानोना नोंनो आंनि सिमां नोंनो आंनि मोगथां नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि मुलुग संसार नोंनि अनगा गैया आंहा फोथासेबो गुबुन हाबिलास मानोना आंदि जाबाय दायो गुफुर गोजों जिउनां मुखुथा नोंनि अनसुला गोरबो जुनाय खंनि गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिनापानि नार्जारी बिथांनिसिम दानिया फैगोन बनजार गोरा ब्रह्म जाहाथे बयबो गावबा गावनि खन्थाइखौ होलांजोबो Next, we have a poet from Karbi Anglong, Joy Singh Tokbi. I would like to request him to be ready to recite his poem after. गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों आंनि खन्थाइनि मुङानो जादों मागोनि रोमोदो बेसरबारियाव नों सावगारि सेबखांजाखालि मनालिसानि मिनिनाय गुस्थिजों खनले खनले फेसन खालामना मागोनि रोमोदो बेसरबारियाव नों सावगारि सेबखांजाखालि आं गोसो थोदोंमोन नोंखौ बै दिनखालि नुना लाइगां दख'ना रोबैया नोंनि साम'बादि गोहैलेयै थाबायनायाव मोनसे रुजुजायै देंखो सिखांदोंमोन बेसर बिबाराव बानाय बेरे सिखिरिनि रोजाबनाय देंखोजों लोगोसे फंलें फंलें जंजिर जंजिर आसिजों नों बेसर बिबार खानानै फेसन खालाम खालाम मिनिहां माहां खालामना नों सावगारि सेबखांजायोब्ला आं बबा जायो सोरगोनि सिख्रि सिख्लाबादि मुहिनि गोनां नोंनि महराव नोंनि बिरखारनाय खानाय बिलाइनि
मोदोमफ्रु मोदोमनाया बेसर बिबारनि मोदोमनायजों गोरोबफाना हुरा हुरा आंनि गन्थङाव हाबफैदोंमोन। सानदोंमोन आंहा गंसे केनभास थानायमोनब्ला सैनाय नोंखौ सावगारि एरखांना दोनगौमोन आं लियनार्ड' दा भिन्सि बादि। बेसर बिबारनि रोमोदो गाबजों नोंनि मागुर सावलि महर मुस्रियाव आरो मिथिंगानि हायनायाव आं गोजावदोंमोन। सानस्रिफोरा आंनि अख्रां नांगा नांगा मिजिंनि हरै बारै बिरलांदोंमोन आरो बिरलांदोंमोन। नों मिथिगौना सैनाय नोंखौ मोजां मोननायनि थाखाय आं बोसोरफ्रोमबो बेसर आबाद मावगोन, बोसोरफ्रोमबो बेसर बागान खालामगोन। फेसन खालाम खालाम नों सावगारि सेबखांजानो, नों बायदेम सिदेम मोसानो आंनि रोमोदो बेसर बारियाव, आंनि मोदोमफ्रु बेसर बारियाव। गोजोन्थों। थेंक इउ। गोजोन्थों। दाना मैं अब बुलाना चाहूँगी जय सिंह तोगबी को फ्रॉम कार्बी आंगलोंग। ये है जय सिंह तोगबी। Kolumbai, Kardom. First, I will read in my native language, Karbi language. Then, Hindi translation. Seng kang sam lamet arong aje. Da tangdun tunang alir acham ke ongpi borderland lamet arong aje aklam. Pirthe mindar angkang bang luhumri bang. Nong cethang tok bang herbang bidi kang cho saide bang. Borderland asining angkang monsam abuke ahur ahur kangjar patelang pre asing cepang sam. Kili kimit mepin langroi pi gorang akora bodopa jutang aklam chong me pi kedut tok bang herbang. Cethan cimum lamet atang tang. Kei paro alam aki armung paserang arki promosor lengjan. Langroi pi gorang abirta terdam talupi afan borderland monsam malam. Cethang plup sumindar adang Sri Lanka pen Thailand, Nepal, Myanmar pen Bhutan. Kaiding pi ke prai un e amumang ne ingthin ingphor along si Siri ang borderland lamet arong aje alam sengwe arlo dower puchenam. Now Hindi translation. मन चाहा साहित्य उत्सव। चलो एक बार फिर से हसीन बोरोलैंड के साहित्य उत्सव में आएंगे बड़े बड़े साहित्यकार पूरे दुनिया से, आएंगे कलाकार, आएंगे बुद्धिजीवी, कोलाहल से भरेंगे बोरोलैंड का अंबर। उड़ते पंछियों के गुंजन से झूमेंगे बोरोलैंड के सारे। अनंत धारा का यो गोरंग के किनारे बोडोफा उपेंद्र ब्रह्म क्षेत्र में साहित्य का यो विराट समारोह। सैकड़ों सुरीली भाषाओं के गुंजन गोरंग की लहरें बता रहे हैं शांति और भाईचारे का भाषा। लोहित होकर गंगा तक, जमुना पद्मा से मेघना होकर सागर महासागर तक एकता और प्रगति की गाथा। श्रीलंका से थाईलैंड, नेपाल, म्यांमार से भूटान, दिल से दिल तक खींचती लकीरें, कभी न भुलाने वाली यादें। बोरोलैंड की ये साहित्य के यादें प्याले। थैंक यू। Kolumbai again. Thank you, sir. Dania फैगोन नीलिमा बसुमतारी, बिथांनि उनाव फैगोन प्रमिला नार्जारी। दानिया खन्थाइ आवरायनो फैगोन नीलिमा बसुमतारी। बिनि उनावनो प्रमिला नार्जारी बिथाङाबो रेडि जानानै थानांगौ।
बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आंनि खन्थाइनि मुङा बे दोंसे लामाजोंनो। आथुरै हान्थिदों हास्थायनाय जिउनि थंखौ मोनहैसिगोन सानना। आथुरै हान्थिदों बै फैसालिथिं दावखोयो समा सिगांथिं नाथाय थुंगेलाङो जिउआ। दावखोयो समा सिगांथिं नाथाय थुंगेलाङो जिउआ। सोरखि गिदिंनाय बायदि गिदिंदों जिउनि लामाया। सुबुङा सान्दों समा जोंजों फिदिंजादों नाथाय समजोंसो सुबुङा फिदिंजादों। सुबुङा सान्दों समा जोंजों फिदिंजादों नाथाय समजोंसो सुबुङा फिदिंजादों। मिथिनानै लाखा समनि थिखिनिया सिगांथिं। गुबुंले खालामदों सुबुङा आबहावाखौ सिफायदों सुबुङा समायना मिथिंगानि महरखौ। राजा फोरजा गिदिर उन्दै बे दोंसे लामाजोंनो गिदिंदों। थेवबो सानो आं धोनि नों गोरिब। बुथुमदों सुबुङा गावनि नांगौनि बारा रां रुफा नाथाय बेबोथ' नोंनि नङामोन। बे बुहुमाव आंनि होननाय जेबोआनो गैया जिगाब दोंसेखौनो सोरजि रोङा नों। बुङो अब्लाबो आंनि आंनि बुङो अब्लाबो आंनि आंनि। थाबायै थाबायै जेब्ला मेंग्लिगोन अब्ला थांनाय बुब्लियाव नों। थाबायै थाबायै जेब्ला मेंग्लिगोन अब्ला थांनाय बुब्लियाव नों। मोनफा लांगोन मा मुवाखौ मोनफा लांगोन मा मुवाखौ। मोनलांगोन खालि नोंनि रोंगौथि अब्ला बुथुमो मानो हाजो बादि धोन। मोनलांगोन खालि नोंनि रोंगौथि अब्ला बुथुमो मानो हाजो बादि धोन। थेंक इउ। जोबोद जोबोद साबायखर थाबाय नीलिमा बसुमतारीनिसिम। दानिया फैगोन प्रमिला नार्जारी। प्रमिला नार्जारीनि उनावनो मेथाइ खनगिरि जांगिला बसुमतारीखौ थागथियारि जाना थानो थाखाय खावलायनाय जाबाय मेथाइ खनफैनो। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय थाबाय। बुंनो थाङोबा बे हाबाफारिया मोनसे जगथावथाव अर सायथावथाव अदला खुनाय होननानैबो बुंनो हायो आरो। दा आं बेखौनो बुंदों। दा आंनि खन्थाइ दोंसे फरायनो लादों। खन्थाइनि मुङा हांमालिनि गोदै सिमां। हांमालिनि गोदै सिमां। बोथोरनि फिरखिरनायाव गिदिं गिदा माब्लाबायनो सौफैलायबाय नों दुफां बोथोर। दुफां बोथोरनि फैसालि रुगुं माग दाननि गुसु सुहाबलायनाय थन्थ्र'लायनाय गोजांनाय बोथोर। आंगोनि आंगो दमासिनि फिथा सौराय लारु एन्थाव जालायनाय बोथोर। आरोबाव सौफैलायगौ हनै फागुननि जिग्रोद बाराबो मुलुगनि साफ्रोम सुबुंखौबो दुंब्रोद बार बिलाइनो। बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला गथ' गथाय हलायै मिथिया हसियानो आद्रि बाद्रिनो। मागो दाननि दोमैलु बोथोर बेलासि समाव गोथां अखोरां बुंफबनाय माख्ला माख्लि जोमैनि आन्दोआव
दाउसिन दाउब'फोरा फालो फालो सोनाब फारसे बिरलांदों गां फिरि फिरि गेगे गागानो दुफां बोथोरनि फैसालि रुगुं गोरान बारनि बे लिरनायाव जाबायो बयबो उरां फारां बिफांनि गोरान बिलाइफोराबो फोर फोर स्रिं स्र' ज्रय ज्रय गोग्लैदोंसै जों लागोनि हांमालि सिख्लायाबो बिखायाव रोजासे गोदै सिमां सुजुनानै इसानसालियाव ख्रब ख्रब दख'ना थावसि दादोंसै आखायाव समायना रमायना जारोम गाबनि जेन्थ'खा गाब गानानै देग्लायनि मेसें बोथोरावनो सैमा अरलाय होनोबो सान्दों हांमालिया गावनि गोसो गोरबो इसिं खनानि मोफ्लामनाय आयनानि अनजालु जोहोलावजों खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय प्रमिला नार्जारी बिथांनिसिम दानिया मेथाइ खनगिरि जांगिला बसुमतारीखौ खावलायनाय जाबाय मेथाइ खनफैनो थाखाय दानिया खन्थाइ आवरायनो फैगोन मतिलाल बसुमतारी मतिलाल बसुमतारीनि उनाव राखाव बसुमतारी मतिलाल बसुमतारी जानांगौ बिथाङा गैया दानिया फैगोन भुमा रानी बरगयारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि बावहरबाय very good evening to all the invited guests from India and abroad who have gathered here on the occasion of 4th Kokrajhar Literary Festival. The theme of this year being bridging people, culture and literature with a message of peace. I have written a short poem which is a journey of peaceful borderland. From ancient roots, a story unfolds of Bodos, their land and dreams of old. Through struggles faced and battles fought, a peaceful future dearly sought. The Brahmaputra flows, a witness true to hesitations past and visions new. For self-rule they yearned, a rightful claim to shape their destiny and build their name. The echoes of protest now softly fade as peace descends, a promise made. The borderland territorial region stands as testament to unity across the lands. Where once was strife, now harmony reigns, a tapestry woven free from pains. The Bodo culture, vibrant and strong, finds voice and expression in dance and song. Education blooms and progress takes flight, empowering voices shining bright. The seeds of peace carefully sown in fields of hope where dreams have grown. Though challenges remain and pathways wind, the spirit of Bodos forever entwined. With resilience and courage, they pave the way for a brighter future with each passing day. The BTR stands tall, a symbol of pride, where peace resides and dreams abide, a history written in hearts so bold, a peaceful story waiting to be told. Thank you so much. Thank you, Humarani. Now, we are very lucky that we have a poet from Ladakh. He is none but Tenzing Sandhu. So may I request Tenzing Sandhu
to recite his poem. My name is Tenzin Sundu. I'm a Tibetan writer, not from Ladakh. I'm a Tibetan. I particularly say Tibet because there was a point of time in history when Assam and Tibet had borders. When Ahomya king used to pay tributes to the Dalai Lama's government, and the Dalai Lama's government from Lhasa used to pass on their tributes to the king of Assam. And Bodo people, they used to have trading on the borders along with Bhutan. And this is the legacy I bring to you from Tibet. From Ladakh. You didn't get my story, please sit. So I'm Tibetan. At the moment I live in Dharamshala. I'm a Tibetan refugee. Perhaps I'm maybe the only one who's a refugee, not a citizen of this country. Though I'm born and brought up in India. I'm the second generation of Tibetans fighting for the freedom of our country. And one day we believe that we will go back to our own country in Tibet, and our borders will be Tibet and India, not with China. Yeah. So in that way, I'm going to read a poem called When It Rains in Dharamshala. So this poem is about Dharamshala, which is the capital of Tibetans in exile in Himachal Pradesh, and that's where I come from. Now in Himachal Pradesh, especially in Dharamshala, we get so much of rain. So the house in which I live, a rented room, this is the poem, and when we get rains there, it may be raining cats and dogs here, but in Dharamshala we get cats, dogs and donkeys. मतलब इतने सारे बारिश, अगर यहाँ बारिश होता है, वहाँ झरने गिरते हैं. So this is the poem I want to read. So the poem is titled When It Rains in Dharamshala. When it rains in Dharamshala, raindrops wear boxing gloves. When it rains in Dharamshala, raindrops wear boxing gloves. Thousands of them come crashing down and beat my room. Under its tin roof, my room cries from inside, wets my bed, my papers. Sometimes the clever rain comes from behind my room. The treacherous walls lift their heels and allow a small flood into my room. I sit on my island nation bed and watch my country in flood. Notes on freedom, memoirs of my prison days, letters from college friends, and crumbs of bread and Maggi noodles, rice spread to the surface like a sudden recovery of a forgotten memory. 3 months of torture, monsoon in the needle-leaved pines, Himalaya rinsed clean, glistens in the evening sun. Until the rain calms down and stops beating my room, I need to console my tin roof, who has been on duty from the British Raj. This room has sheltered many homeless people, now captured by mongooses and mice, lizards and spiders, and partly rendered by me. A rented room for a home is a humbling existence. My Kashmiri landlady at 80 cannot return home. We often compete for beauty, Kashmir or Tibet. Every evening I return to my rented room. But I'm not going to die this way. There has got to be some way out of here. I cannot cry like my room. I had cried enough in prisons and in small moments of despair. There has got to be some way out of here. I cannot cry. My room is wet enough. Thank you. There are 2 of my books on sale in the shop number 1. One book is called Kora, the other one is called Nowhere to Call Home. These are the cheapest book in the world, only for 50 rupees. Please buy copies from that. Thank you. Thank you so much, sir. Dania फैगोन
दमासु ब्रह्म बिथांनि उनावहाय अजित कुमार नार्जारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लायो रोंगौ खुलुमबाय नमस्कार आंनि खन्थाइनि मुङा ददेरे सिमां गौरां दैसा सेरनि बांबुर बिबारा दुफांनि देमलो गुरजां बारजों हायला हुला मोसायो दुफावलु सिमां रनसायो मुं मिथिजोबै बायदि किसिमनि दाउसिन दाउलाफोराबो बिजोंनो देंखो बोफायो ददेरे सिमां सुबुंनि माब्लाबा आलायारननि सोरां रोदाजों ददेरे ददेरे बिरफालाङो खायमा अखोरांनि दुफावलु जोमैयाव माब्लाबा हिमालय हाजोमानि थिखिनियाव माब्लाबा फैलाव हादाबाव आजिजिगा जेनथखा मोदोमफ्रु बिबार बारियाव आमाय जुमाय गेलेयो जोब्रोङै रंगिना सिमां रनसायो जाफुंनाय जाफुङैनि सानरिखियाव माब्लाबा निजोम राव गैयै बबा जाबोला ददेरे सिमां सुबुंनि दलर गोमजोरै गोदान मिजिंनि गोरलै फेंखा खिलिहोफिनो बिदिनो बिदै बहरा मोदोमफ्रु जाफिनो जिउ थांखिनि थिखिनि मोनहैयो फारनै गुस्थियाव मिनिखोरिनाय लाबोयो हास्थायो बेखायनो नोंखौल' आं फैबाय था नों अराय ददेरे सिमां सुबुंनि आंनि नोंनि बयनिबो सेराव आरोबाव बैसोर लोरबां सुबुंनि गोरबोआव जेबोला लाथिख' मोन्दांथिजों ददेरे सिमांफोरा आनज्रायलाङो आंगोफोरनो सहायख' हायै दुखु होना अबथिरा गावखौ बुथारनो सुइसाइड नाजाबोला जोब्रोङै ददेरे सिमां लानानै ददेरे ददेरे सिमांनि लुजानानै एसेनोसै गोजोन्थों गोजोन्थों बा जोबोद गोथाव मोनसे हांख्रायनाय खन्थाइ फरायगिरि आरो खन्थाइ खोनासंगिरि नोंथांमोन बे मोनाबिलिखौ गोदै गोथाव आरो गोसोखांथि बानायनानै लाखि नोंथांमोना दानो न'आव थांथ'नो नाङा उननि जायफोर खन्थाइ आवरायगोन बिथांमोननि खन्थाइखौबो जोङो बयबो खोनासङोबा बिथांमोनाबो खन्थाइखौ फरायनो एसे गोसोआव बोलो मोनगोन मोजां मोनगोन ओंखायनो नोंथांमोना जायगानिफ्रा थायोबा जोबोद गोजोनगोन दानिया बिनि उनावहाय खन्थाइ फरायफैगोन अजित कुमार नार्जारि बिथांनि उनाव आवरायफैगोन बनिता बसुमतारि दानिया फैगोन अजित कुमार नार्जारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय खावलायनाय जाबाय नोंखौ नुदोंमोन गौरां दैसा गाथोनाव दैफुजों दै खावनाय नोंखौ नुदोंमोन गौरां दैसा गाथोनाव दैफुजों दै खावनाय थांनाय फागुनाव बावखुंग्रि हाजोनि सोमलि दंफां गुदियाव रायज्लायनाय बाथ्राखौ बावबाय नामा नोंखौ नुदोंमोन गौरां दैसा गाथोनाव
ओइ फट' खेनाखै सुनिल दैफुजों दै खावनाय आच्छा दा माने आङो सेलेफानिसो माबानोसै बयबो बर'नि आवरायबायथ' गाज्रि मोननांला सेलेफानि दा बिसोर बुजिनाय नङा मेरा कविता का नाम है नयनी सुंदर नयन मेगनश्री नयनी मेगनश्री तुम्हारी सुंदर छवि बेग वहाँ की फिट जैसे धनुष दौड़ी शुका पर्सन की नौखिला तीर सी आँख को तुम मुझे ही दृष्टि निगाहती खस हु गया घुस हृदयांतर दुखद मैं पीड़ा से सटपटाते तुम्हारे सुंदर छवि बेग वहाँ की फिट जैसे धनुष उल्टा पुल्टा मरकता तुम्हारे ही नकीला वन अभ्यंतर और हृदय में मुक्त हंसते बहती तीव्र गति से गर्म खून तुम्हारी सुंदर छवि बेग वहाँ की फिट जैसे धनुष मैं बिखरे खून चिल्लाता नयनी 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 मेगनश्री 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 तुम मुझे तीर मारा नकीला तीर मुझ में घुसा तुम्हारी तीर का कांटा उल्टा टीका और विष युक्त तू उसे न निकालना नहीं तो गुम होगा दे अचानक तुम्हारी सुंदर छवि बेग वहाँ की फिट जैसे धनुष तुम्हारे सुंदर छवि बेग वहाँ की फिट जैसे धनुष दौड़ी शुका पर्सन की नुकीला तीर से आँख को प्यारी लाल खून से लिखे प्यारी लाल खून से लिखे ये पत्र को मिले तो तुम न भूलना प्रत्युत्तर देने मैं भी तुझे ही प्यार करता अभी भी तुम्हारे सुंदर छवि बेग वहाँ की फिट जैसे धनुष प्यारी मारना मत तुम बाण से अंतर मेरा तुझ गए न निकलना तीर को क्योंकि प्यार टुकड़ा नहीं जाता निकलते फिर तीर को बोलते फिर प्यार नहीं दिल दुख से टूट जाएंगे टुकड़े टुकड़े प्यारी तुम्हारा नाम कितने मीठे जख्म होने पर भी क्या होगा तुम्हारी सुंदर छवि बेग वहाँ की फिट जैसे धनुष धन्यवाद जोबोद जोबोद साबायखर थाबाय अजित कुमार नार्जारि आदानिसिम दानिया फैगोन बनिता बसुमतारी दानिया फैगोन बनिता बसुमतारी बनिता बसुमतारिनि उनाव डक्टर निजोम नार्जारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय गिबियावनो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आंनि खन्थाइनि मुङा जाबाय बिमा बिमा अबुं गसाइजों सायख'जानाय जिउ होग्रा आरो खांग्रानो इयुन जोलैनि जोंब्लाव बनजार न'खरनि खोमथा खुन्थिया नों गोसारफबनाय नोंनि मिनिनाय स्रां जानगार होयो दुखु दाहा मिलौदो रावजों नोंनि बोलो होयो जिउआव आगान सुरनो नोंनो जौसिन गोहोनि फुंखा जिउनि खैफोदाव गसंथानो आरो गोख्रों हेफाजाब होगिरि जायनाव अराय साया मोनो नोंनि अनसायनाय बिलिरनाय मेंग्लिनाय जिउखौ गोजोनग्लाय होयो नोंनि दुंब्रुद गोरबोनि अननाय मोनदांस' मोनै उन्दुलां होयो आयै गोदैसिन गिबि सोदोब बेसे गोथार आरो निस्थार थुलुंगाथि मोब्लिब नों जिउनि हास्थायनाय मोननो अराय जिउआव गोजोन्थों गोजोननाय थाबाय बनिता बसुमतारिनिसिम दानिया फैगोन डक्टर निजोम नार्जारि डक्टर निजोम नार्जारिनि उनाव रुबिला बसुमतारिखौ खावलायखानाय जाबाय खुलुमबाय गुड इभिनिं
आं दोंसे गुसुं खन्थाइ आवरायनि खन्थाइनि मुङा मिजिं हाया हाया लेर लेर खेरेन्दाय बायदि खारबोयो गावनि लामा लामा गंसे दावबायारि रेलगारि बेनिनो जौ गोरान मावग्रा आगजु दो दोख्ला मोख्रा खर' बादि लारि लारि कम्पार्टमेन्टआव सा सिं आबुं दावबायारि हाया हाया लेर लेर बेसेथो खारबावलायखो गोजोन्थों। साबायखर थाबाय डक्टर निजोम नार्जारिनिसिम। दानिया फैगोन रबिला बसुमतारी। रबिला बसुमतारीनि उनाव फैगोन बुद्धदेब नार्जारि। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय नमस्कार आंनि खन्थाइनि मुङा बै गोमजोर हाजोआ नेनानै दं नोंखौ बै गोमजोर हाजोआ नेनानै दं नोंखौ संसारनि लामाया गुदु अरनबारि बायदि जोबरोङै गोबां हेंथा हेंसि जेंना जेंसि थेवबो आवगायलांनांगोन जों बोस्रां बोसिम गैसारिनि बांग्रिखौ एराय एरसि हनै बै गोमजोर हाजोआ दं नोंखौ नेनानै नोंनि मुङाव आथुमसे बिबाननि थफ्ला थिनानै गोबां आसानि फारिलाइ बोनथुमनानै रं बिरंनि सिखिरिफोरनो मोदोमफ्रु बिबार गायगोन होननानै हाजो हायेन सानस्रिनि रंगिना गाब फुनफैगोन होननानै जारिमिनारि खाम्फाफोरखौ फोगोमफैगोन होननानै मुलुगनि समायना लंथाइ दागोन होननानै गोबां मिजिंनि गाब बिखायाव साजायनाय नोंखौनो नेनानै दंथारो आखाइ फुवारना साननैसोनिल' जिउआवलाय मुमायाव गोदोनानै माथो जानो जिउनि बिबानखौ बावगारनानै मा लानानै फैदोंमोन जोंलाय मा लानानै थांफिनगोन माखौथो गावनि बुंनो जोंलाय बांखरसालियाव मा थांफागोन दंनाय मानिथ' बुहुम बिमानिफ्रायनो खनखांदों सानसे बुहुमावनो थालांगोन गासैबो कर्म आरो गियानल'सो थांफागोन बारजों फैदो फै सम थासान्दियाव आवगायदो आगानसे आगाननै नै महरगिरि नों फैदो बिखायाव गाब लानानै मुलुगनि सावगारियाव समायना गाब गानो नै देंखोगिरि नोंबो फैदो गोदै गारां लानानै बुहुमनि बिखायाव गोदै देंखोजों गोमखांहोनि नै राव हारिमु थुनलाइ अनसायगिरि समाज हारि हादोर अनफावरि समान मोनथाइजों उदांनि बार बायदि नोंसोरबो फैदो मुलुगखौ गोदान मुस्रि होनो समान मोनथाइजों उदांनि बार बायदि नोंसोरबो फैदो मुलुगखौ गोदान मुस्रि होनो जुग सोलायहोनायनि गोदान हांखो बोनो दैमा दैसा लोगो नांनानै बिलो बिलोमा फोजालांनो गोदान मुगानि सिमां सथबनाय बायदि गाबनि दिङा जावनानै मुलुग लैथोमानि बिखायाव जाफुंसारनायनि थाजिम हां बोनो आरो हां बोहोनो गोजोननि गोजोन्थों गोजोन्थों दानिया आं गाबज्रि हरनो नागिरदों जोंहा नेपालनिफ्राय सासे खन्थाइगिरि दङ पवन मेचे
पबन मेसिखौ आङो बिथांनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय खावलायबाय बिथांनि उनाव आवरायफैगोन दलिना मुसाहारि दलिना मुसाहारिखौ थागथियारि जानानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय दानिया नैबे पबन मेचे धन्यवाद आं मोनसे नेपाली निफां कविताखौ खननाय जानाय ओमफ्राय बिनिफां आं बड'निफां मोनसे मेथाइ खननाय आरो आगत नाहाव लिरनायनि नेपाली मोनसे शान्ति शीर्षक नाहाव दङ कविता म सम्पूर्ण मलाई अहिले लाइभ हेर्नुहुने आदरणीय दाजुभाइ दिदीबहिनी मेरा मित्रजनहरूमा म खुलुमबाई नमस्कार टक्राउन चाहन्छु आज कोक्राझारको लिटरेचर कोक्राझारको साहित्य गोष्ठी कार्यक्रममा म उपस्थित भएको छु कविताको शीर्षक छ शान्ति हे शान्ति छाडिदेऊ त्यो गोरेटोमा हिँड्न जसले तिमीलाई चिहानमा पुर्याउँछ चुरोटमा आगो पिउँछ मदिरामा पानी चुरोटमा आगो पिउँछ मदिरामा पानी न त जल्छ न त निप्छ तिम्रो जिन्दगानी बरु खोज न क्षितिजमा जहाँ नयाँ बिहानी उदाउँछ जहाँ नयाँ बुद्ध जन्मिन्दछ जहाँ नयाँ बुद्ध जन्मिन्दछ आलिसान महलको बार्दलीको कदिरमा विचित्र लासहरूका योजना च्याउँदैछन् ती लास कसका हुन् नेपाली आमालाई सोध आक्रोशी नेपाली आमा सन्तान हुन् मेरा मकैका गेडा होइन जसलाई तिमी कठोर जातोमा पिट्न लाग्दैछौ त्यो अङ्गुरको दाना होइन जसलाई तिमी मदिरामा अनुवाद गर्न लाग्दैछौ चाहे त्यो हे शान्ति चारै फर्की आऊ तिमी चाहे त्यो आकाशमा झुन्डेको किन नहोस् त्यसलाई मुसलधारे वर्ष बनी खसाल चाहे त्यो च्यानमा गाडिएको किन नहोस् त्यसलाई उत्खनन गरेर निकाल हे शान्ति फर्की आऊ तिमी चाहे त्यो कालो पेन्डुलम घडीको फुटाएर ऐना क्यान्सर लागेको यो देशलाई अपरेसन गरेर छाड क्यान्सर लागेको यो देशलाई अपरेसन गरेर छाड धन्यवाद र म अब मेरो मातृभाषा म मेचे आङिरावा बोडो आं बोडोनिफां नेपाल हाव थानाय जोंनि मेचे बड' हारिनि जों मोनसे आं खन्थाइ लिरगिरि आरो मुभिबो दादों जों बिक्रम देवा बे फैगासिनो दङ आरो गुबुन मुभिबो लिरगासिनो दङ जोंनि भारा बिनिनो मोनसे मेथाइ दङ बेखौ खननानैहाय आपनिमोनहाय फोरमायनो जानोसै समायना रमायना बिबार बारी गुमुहाय सना रं माइ बारी सिउ सिउ बार बिरब्ला गुमलुं गुमथुं बिलाइ बिथाइ बेसे मोजां बे बोथोरा आं नोंनि नों आंनि गोसो जोंनि जुरि मोनसे बे जुराया समायना रमायना बिबार बारी गुमुहाय सना रं माइ बारी सिउ सिउ बार बिरब्ला गुमलुं गुमथुं बिलाइ बिथाइ बेसे मोजां बे बोथोरा सिउ सिउ रिउ रिउ गान्देउला बायदिन बिरगौ आङो गोसो जोंनि बे बोथोरा समायना रमायना बिबार बारी गोजोन्थों मोनसे दोखो फोरमायनाय थाबाय जोङो आगोलनो गाबज्रिखानाय बुद्धदेब नार्जारिखौ जोङो बोरैबा थालांदोंमोन दा जों गाबज्रिदोंमोन दलिनाखौ नाथाय जोंहा बुद्धदेबखौ गाबज्रिग्रोनोसै दलिना गाज्रि मोननांला आरो बुद्धदेबाबो गाज्रि मोननांला दाना आं हांख्रायगोन बुद्धदेब नार्जारिखौ आंनिनो स्टुडेन्ट जायो मेडामखौ जाहाथे निमाहा होयो Sir, beleg hari berjalan bor जाजोब्बाय मा जादों खुलुमबाय गासैनिसिमबो आं थांखाबायसोमोन ओमफ्राय आंनि नाम खोनाफिननानैसो फैफिननाय जादों ओमफ्राय ससेयाव बिदिनो बेले बेजे जाबाय आरो दा जेबो नङा गासैनिसिमबो
गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय हरबाय आंनि खन्थाइनि मुं 1 जानुवारि खोमानांनाय मोनसे हरमोन आंनि इन्जुरा गब्लांखांनायनि उनाव गोफोन जालांदोंमोन मोनसे सोमोन्दोआबो आंनि इन्जुरा गब्लांखांनायनि उनाव गोफोन जालांदोंमोन मोनसे सोमोन्दोआबो बेनिफ्राय सखा दाउफोराबो बेयाव बासा लानो गारबायमोन बेनिफ्राय सखा दाउफोराबो बेयाव बासा लानो गारबायमोन इन्जुर खामनांनायनि बाथ्राखौ आंहा एसेबो नांजायाखैमोन इन्जुर खामनांनायनि बाथ्राखौ आंहा एसेबो नांजायाखैमोन मानोना आंनि हालोदा बेनोखामोन खोमा सानना नांजादोंमोन आंनि अनजालिया गोजान जालांनायजों लोगोसे बेनिफ्राय गोजान जालांनाय सखा दाउसिनफोरखौसो नांजादोंमोन आंनि अनजालिया गोजान जालांनाय बाथ्राफोरखौसो बेनिफ्राय गोजान जालांनाय सखा दाउसिनफोरखौसो बिसोर दा माबेयाव आदार खनजादों बिसोर दा माबोरै दं बिसोर दा माबोरै दं बे गुसु हराव बिसोरहा दा गोदान बासा बोफिननो लानायाव सहायनाङाखैथ' बे गुसु हराव बिसोरहा दा गोदान बासा बोफिननो लानायाव सहायनाङाखैथ' गोजांनायजों बिसोरो दा साननैसो सुग्रिलाङाखैथ' गोजांनायजों बिसोरो दा साननैसो सुग्रिलाङाखैथ' आरोबाव सुग्रिलांबावदोंमोन जानांगौ जायफोरा गिन्जि गांसेजोंनो बे हरखौ बारहोनांदोंमोन आं दाबो सम सम बिखौल' सानना गोबां खेब गावखौनो दुसिफायो आं दाबो सम सम बिखौल' सानना गोबां खेब गावखौनो दुसिफायो रंजानायनि समाव सोदोब गुबुं होनायनि बाथ्रा आबहावा गुबुं होनायनि बाथ्रा आंनि गुबै देराया खामफानांनायनि बाथ्रा आरोबाव आंनि माइनावफोरा खारनांनायनि बाथ्रा खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय बुद्धदेब नार्जारि फंबायनिसिम दानिया फैगोन दलिना मोसाहारि दलिना मोसाहारिनि उनाव फैगोन खोमथा नार्जारि Kulumbai, myself Dolina Mosari. Today, I am going to recite a Bodo poem which is written by me. The title of this poem is Beer Sir. Beer Sir. Nongsor michigo, Beer Sir. Beer Angni, Zuni. Boynikru Gedersin Manik. Zaini Onayao, Nudung Ang. बे मुलुगखौ नाथाय मानोबा गाबदों बियो मेगनाव दं बिनियाव रौ रौ मोदै हुगारनो सानदोंमोन आं नाथाय हुगारनो हायासै दा मिथिबाय नोंसोर बियो सोर बियो जादों इसोरनि रोखोमसे महर हाथरखिनि थुख्रासे बाहागो जायखौ हरदों बुहुमाव इसोरा बयनोबो नाथाय मानोदि दुखु बिनि गोसोआव सोंनो सानब्लाबो सोंनो हायासै आं अब्ला खोनासं बियो सोर बियो जादों आंनि आइ बियो जादों बिमानि महराव सासे मोदायजो बिखायाव दुखुनि दावदाब लानानै थायो नाथाय बुङा रावनिबो सिगाङाव खामग्लियो गोसोआ बिनि जुजाइनि अर बायदि नाथाय खुगाखौ फांथिना अराय बबि बायदि थायो बियो मादि एसेबां मुहिगोनां बिनि महरा हाबाब बुंस' हाया मादि गोदै बिनि गाराङा हाबाब सानस' हाया मादि अननाय हाबाब रावजोंबो रुजुजाया बेनो जादों आंनि आइ गोजोन्थों रोजा रोजा साबायखर थाबाय दलिना मोसाहारिनिसिम
दानिया फैगोन खोमथा नार्जारिनि उनाव फैगोन सनत महन्त खोमथा के बाद हम बुलाएंगे सनत महंतो मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो सिबिनाय जासिहरबाय आं दा खन्थाइ दोंसे फरायनो नागिरदों खन्थाइनि मुङा जाहैबाय जिउ आरो मोन्दांथि थांनानै थानाय गोलाव जिउनि गोबां मोन्दांथिफोरा फोरोंबाय आंखौ सानथ्र'हायै मोखांनि गेजेराव सिनायनो मोनसे थार आरो गोजोंनि मोखां गोदान मुगानि सोद्रोम गैयै गोदान आखु बिजिर बिसार खालामो बिसोरो मेगनजोंनो नुनाय दान्दिसेनि नुथाय हाया बिसोरो संनो गुदि जाहोन मानि थाखाय आरो मानो क्रिटिसिजमनि सानस्रिया नङा मावथायनि सायाव नाथाय खालामो बिसोर